नै बेयाव सोलिबाय दङ जानाय लोंनाय जाग्रा माखासे हेलो गाइस वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि एसएम बसुमतारी ब्लगआव गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय नै जों दिनै मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों गोर बागमारा जाहैबाय बागमारा गोर बेयावनो थांनो थाखाय रेडि जादों एक्चुअली आं ड्रेसाव गैथ'वा ओरैनो नर्मेल ड्रेसावसो दंथ'यो मानसिफ्रा रेडि जाजोब्बायानो जोंनिया फाइनाली जोंहा नै आदै थब्लेया हकि टकि लालायनानै रेडि जाना दंखायो हकि टकिबो दंलायो नै गासिबो रेडि फिलफिलिजोंसो थांगोन गंथाम दं आगोलाव बेयाव गंनै दं गंबा टटेल फिलफिलिया नै सुन्दर सुन्दर सिख्लाफोरा रेडि जाना दं होननाला सिनाय लांबानो जाबाय लोगोफोर बिसानियाबो चेनेल दं खिथाना होदो नोंनो खिथाना हो रेसिपि आंनिया चेनेला नोंथांमोना सोरबाफोर बानायाखैबा साबस्क्राइब बानायना होदो अननानै साबस्क्राइब बानायना हो अननानै स' लोगोफोर आं बांद्राय गोलाव गामियाव माने बांद्राय गोबाव बारा भिडिअ लाथ'ला जास्ट बेखिनिखौल' बानायबाय डाइरेक्ट नोंथांमोनखौ जायगायाव लोगो मोनहैखागोन एन्ड लामायाव माबाफोर खोन्थाथावथाव जिनिसफोर दङबा बेखौ खोन्थालांगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि नै मोनफैबाय जोंनिया गेट मोनबाय बरायबाय जोंखौ गेटआव स' फाइनालि जों मोनफैबाय गोर बागमारायाव ड्रेसखौ चेन्ज बानायथ'वाखै आंनो फंबाया बानायखाबाय अलरेडि ड्रेसखौ बिदिनो गानबोखादों इयो आं चेन्ज बानायथ'वाखै दसे उनाव बानायगोन मानो होनबा उनाव नायनो हागोन खालि मानसिफोर जाथ'वाखै दसे उनाव जागोन गामिया थिग थाक फुजानि सोमोन्दै बुंनो थाङोबा फुजाया बांद्राय गेदेरबो नङा बांद्राय फिसाबो नङा मिडियाम थिग थाक आरो बिनिफ्राय आरो बेसे गेदेर जाबानो नंसै फुजाया बिदि जाहैबाय आरो घटनाया बेलेग गामियाव गेदेर गेदेर खुङो जानो हागौ बाट थिग थाक आरो इयाव जायगाया नै बिदि मन्दिरा होजो मानसिफ्रा ओंखारबाय दं होजो बारा गेदेर ना आरो थिग थाक होनजायो ओरैनो दखानफोर दङ दा दसे उनाव खिथागोन आं दखानफोरखौ मोनफैग्रोबाय दसे जिरायना लानि एसे मेंबोबायबो बुहुद खस्थ'यै मोनफैदो लामाया इ साइडआव मोजां खिन्थु ओजो जोंनि साइडखिजा माने निमु होननाय जायगा दङ इखौ बारनायनि उनाव माने गाज्रि आरोना बुहुद मोनफैबाय मोजाङै मोजां मोनफैदों नंमारगौ ना लावगि नंमारगौ देब्रा एसे इन्ट्रडाक्सन होलायदोब्रा दे बबाव फैदों लावगि जोङो खिथादो बबाव फैदों गोर बागमारा लावगिया नायलानो लाजिग्रा जाबाय लावगिया बबाव फैदों आगै गोर बागमारायाव मोसानो फैदों जोंनिया मोसाना फैदो जाहैबाय गोर बागमारायाव जाय बे गामिनि नायफैबानो जाबाय नायफैनो माने आगै नुनाय नंला ब्लगा गाबोनसो भिडिअआ गाबोनसो होगोन ना आङो नुनाय नंला दे होमबाबो नायदो नोंसोर मबाइलावनो खिथागोन आं दा गासैबो जुदा जोब्बाय भिआइपि बायदि नुलायदो बिसोरखौ मास्क लालायदो मादैया नै मिनिबायस' सारमोन दं फुरा दं आबै सानै दं दसे जग्रोना लादों रेस्ट लादों मानसिफ्रा मेंसोगारदों नै मेंनाय बायदि नुखालायथारदों जोंनि मोसानाया नै बेयाव जागोन ओमफ्राय थिग बेनि उनखैजानो बिसिनिया मन्दिरा नै होजो मन्दिरा होजो आरो ना बिसिनिया नै उनखैजा जों दा ड्रेस गानस्लायनो नागिरदों लपेटखौ नागिरदों नै जाफुङा खुबाय फैलाबाय जों दा एसे ड्रेसखौ चेन्ज बानाय लानि फाइनालि जों रेडि जाबाय साउन्ड एडजास्ट बानायबाय दङ दामसिगोन जोङो दसे उनावनो
फाइनालि गाइस जों दायो मोनसे मोसाखांबाय मोसाग्लांनाय जों दामाखैमोन जोंहानिया दामाखैमोन गथ'माखे दामदोंमोन दसे उनाव जों दामलायगोन नायलांबाय था नोंथाङा बेखिनिसिम नायनानै मोजां मोनोबा लाइक बानायना हो लाइक खालामना हो लोगो लाइक बानायना हो मोनसे गासिबो शेयारबो खालाम शेयारबो बानायना हो मानगोनां धोरोम सिबियारि रायजो राजाफोर जों बाबुल बर' बे खेराइ थावख्रि आफादखौ लिंहरनायजों लोगोसे जों बिथां खेराइ थावख्रि आफादनि दैदेनगिरि थानेस्वर बर' बिथांखौबो जों सिनायथिनो आखायाव लाबाय बेनि बिथांखौ जों गांसे बिहुबानजों बिथांखौ सिनायथिगोन जों खेराइ दोंथाम मोसाखांबाय जोंनिया दोंथाम नृत्य दल खेराइ नृत्य प्रदर्शन কৰিবলৈ আমি অনুরোধ জানাই देग्लाय जों हांख्रायना लाबोनाय थावख्रि खेराइ आफादखौ दोंथाम मोसाखांबाय दसे रेस्ट लादों मोसाग्लांनो थाखाय मानसिफोरा बेफोरबायदि आरोना एसे थिग थाकानो जासाबबाय गामिनि गोजा मानसिफोर जायगाया बारा गेदेर नंखाया फाइनालि आं माने दसे रेस्ट लाथ'बाय बिनानाव मोना दामथ'सिगोन माने बोरैबा मोनबाय दं गोसोखौ दामनो सुखुवा इन्टारेस्ट मोनाखै बाखि उनथिया नायनो हागोन नोंथांमोना गेदायफोरबायदि नुनायाव मानसि जाबाय एसे मानसि जाबाय जोंनिखौ मोसानो होबाय दङ मोसाबाय दं जोंनियाबो बेफोरबायदि मानसि ओजों माबा माबि मोनो दखान दंलाबायो ओजों बिनानावमोना दामख्रुबबाय जोंनिया दामख्रुबबाय दं रुमबां मोसानाय जाबाय दं गाइस रुमबां मोसानाय रुमबां मोनसे मोसाखांलायबाय थावख्रि हानजा हांख्रायना लाबोनाय जोंनिया मोननैल'सै आयदाया नोंथांमोननि आयदाफारिखौ थाबै मोसालांनो थाखाय जों गुरै खावलायहरबाय आरो मोसानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि सेराव थानाय माइक्र'फनाव थानायखौ खेंगुर थालाय दोनो जाफुंनायनि जोंनिया मोसाखांजाबायानो जायो एसेल'सै दोंनैसो मोसानानै थांसै न'आव साहा लोंदों मानसिफ्रा गासिबो साहा लोंनाय जाबाय दं लावगियायनि जोंनिया लावगि सुन्दरिया स' फाइनालि जोङो प्रग्रामनिफ्राय थांसै न'आव बाय होबाय जोब्बाय जोंनिया जोबथ'लायबाय बुहुद मोसाबाय मथामथि 10थासो मोसादों 10थासो आयदा स' बेखिनियानोमोन दिनैनिया दा न'आव थांनो रेडि जालायबाय फिलफिलिजों फैदों बाय होथ'लायनोसै जायगाखौ बाय जै महाशिबरात्रि ओइ बेयाव सोलिबाय दङ जालमुरि ना मा होनो जालमुरि होननानै नै बेयाव सोलिबाय दङ जानाय लोंनाय जाग्रा माखायानो रायख' नै जासुलि मागाखौ नाय आं बायना होनाय जिलापिखौ जालायबाय नै आं बायना होनाय जिलापि जालायबाय आं बायना होनाय जिलापिखौ जाबाय दं नै लावगिया गोथावथार गोदै दैनो आं बायनाय नालाय ने लावगि हेल' गाइस बेखिनियावनो जों दिनै न'आव थांलायसिगोन सुग्रिया नै आगै सोमजोसो जोंहा गथ'आ देरखानाया सुग्रियासो न'आव थांलायसिगोन दिनैनिफ्राय माबायदि जाखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनदोंबा लाइक बानाय शेयार बानाय एन्ड चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बानायनानै हो थ' दिनैनिफ्राय बेखिनियानो बाय न'आव थांसिगोन डाइरेक्ट उन्दुनोसै मार उन्दुनोखाबाय दिनै मोनायाव मेगन मोदै जादों फुजा नायनानै बाय